हाबा नायग्राफ्रा गोजौआव मोसागासिनो दङ हस्टेलनि स्टुडेन्टफ्रा नायलाय हौवा गोदान फरायनेदों ओइथिंबो सासे ब्लगार दं आरो भिडिअ लागासिनो जोङो हौवा गोदाननि मोखाङाव सारथारगोन दं न' मानि न' हानि हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो खेबसे फिन बरायबावबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो दायो हाबा सिजन सोलिगासिनो दङ होननानै ओमफ्राय नै जों दायो हाबा जानो थाखाय सफैलायलायबाय लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ आरो दासिमबो जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो होआखैबा अन्नानै खालामनो होदो ओमफ्राय जों दा हाबायाव सफैबाय नै लोगोफोर हाबा जाग्राफ्रा कफि मोनबाय ने हिन्जाव गोदाना नै बिथिंजाय जिरायनानै दङ दिनै हिन्जावनियाव रिसेपसन आरो ओमफ्राय दा हौवा गोदानाबो फैगासिनो दङ हाबाया बेयाव जागोन ओमफ्राय नै गोजौआव साजायनायखौ नायदो नोंथांमोना आंनियाथ' मबाइला प्लास्टिक जोंख्लाब जोंख्लिब सोनोजोब्बाय हाबा नालाय लोगोफोर मिन्थिबाय होमबा नोंथांमोना नै जों खनायाव जिरायनानै फट' खेबलायगासिनो दं आरो ओमफ्राय नै बै आब'खौ सिनायखादोंना लोगोफोर बिबो भार्सास डायरि इउटुब चेनेलनि मालिक हिन्जाव गोदाना नै आं भिडिअ खेबनायाव पस्ट होलायबावबाय ओमफ्राय मानसिफ्रा एसे भिर जागासिनो दङ दाबो ओमफ्राय आंबो हिन्जाव गोदानजों फट' लाबावनोसो दहाय फैग्रा लाखांबाय जोङो गिफ्ट होनानै बेखौ खेबनो रोङासै लोगोफोर ओमफ्राय दासो नै लाबावनोसै आङो आरो खनसेबाव हिन्जाव गोदानावबो जि मोजां सैमा दङ नै ओमफ्राय गालांनानै थांनांसिगोन दिनैनो लास होननानै बुंगासिनो दङ ओंखाम जादों ओंखाम जाहैबाय फिनखौसो बखनसैनो ini dah deh ada aku naik बिहानजोंनो दांलायलायनायखौ नै खावलाय दांबाय नामा सुन्दुरिथारबो नामालाय लोगोफोर जों दायो जानो थाखाय फैलायबायलाय नै जानानै लाग्रोनोसैलाय खाना जाबाय खारि जोंनि फाननाया नोंसोरबो खांदों आइटेम माने आइटेम लागाखौबोसो जानो मोनगोन बिसोरो जाखां आं दायो हाबाथिलिखौ एसे भिडिअ लास्राबावबाय लोगोफोर नै हुलुस थुलुस जाजोब्बाय हौवा गोदान सौफैबायनो लामासिम ओमफ्राय हिन्जाव गोदाना दा रुमाव थांसिगोन आरो थांनो लागायाव नै भिडिअ लास्राबावबाय रिल्स आंबो खेबफाबावबायसो नै एसे आंबो खेबबाय न'आव थांथ'सिगोन नै हिन्जाव गोदाना ओमफ्राय भिडिअ खेबगासिनो नै बेहाबो जोङो हौवा गोदाननि मोखाङाव सारथारगोन एकदम
ब्लगार लोगो मोनलायदोंमोन जों खाखुमसिगोन ना इउटिउबार मिट मानो लायाखै बोरैहाय नायनो फोजोबबाय आं हौवा गोदान फरायनेदों ओइथिंबो सासे ब्लगार दं आरो भिडिअ लागासिनो हौवा गोदान बरायनो नेदों No money, no honey. Faygasino nih. Negasino nih behaviornya. hostelनि स्टुडेन्टफ्रा नायलाय जों दायो थांनो ओंखारबाय लोगोफोर मोसानाया सोलिगासिनो दङ जोबाखैनो दाबो हिन्जाव गोदान दहननायखौ दसे नायनो होननानै नेदोंमोन जोङो ओमफ्राय नुनाय नंला आरो गोबावद्राय जासिगोन बेखायनो जोङो थांनो ओंखारबाय ओमफ्राय नै थांनो लागायाव जोङो बेयाव हाबा जागोन नालाय मन्दपखौ नायनो फैबाय नै जोङो नायनानै लादो लोगोफोर नोंथांमोनाबो सोरनोबाफोर हाबायाव मन्दपनि डिजाइन नांगौबा मोनगोन नै मोजां खालामथारदों हाबा जानानै फैनानै केक बानायफैबावबाय नै लोगोफोर केक दंमोन नालाय केक अर्डार दङ नै बाटार स्कच फार्स्ट टाइम बाटार स्कच अर्डार मोनदों आङो बेखौ नाङा आंनोबा
बेजोंसो बानायगोन आं। बेजों बानायबाय आङो। सिम्पल डिजाइन स्प्रिंकलर सारनानै होगोन। बेखौ ओरैनोसो होनाय जादों। जाबाय नै फाइनाल लुक बेबायदि रेडि जाबाय। बेबो मोनसेबाव नै लोगोफोर केकआ इमारजेन्सि दासो बानायब्रबनाय आङो केकखौ नायनानै नोंथांमोना मिन्थिखागोन सोरनि केक बियो। आइ सुलेखानि केक आरो दिनै बिनि बार्थडे ओमफ्राय जोंनि आइमोना सारप्राइज गिफ्ट होनो होननानै बानायहोदों। ओमफ्राय नैबेबो बेनियावनो थांगोन केकआ मोनसे जायगायावनो थांगोन मोननैबो। बेखौबो गावसिनि न'नि मानसियानो सारप्राइज गिफ्ट होनो ना मानो होननानै बानायहोदोंथाय मिन्थिला आङो बेखौथ'। ओमफ्राय लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला। नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बिदिबा दिनैनि थाखाय बेयावनो जोबथ'बाय। बाय बाय।